खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसिनि एमसिएलए रेवरेवा नार्जिहारिनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा खुगा बेखेवदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे रेवरेवा नार्जिहारि बिथाङा सासे रिजेक्ट मालजों रुजुदों बिथां हाग्रामा महिलारिया रेवरेवा नार्जिहारिखौ। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बावैसो सान सिगाङाव थामहिनबा मैयानि सानाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव रेवरेवा नार्जिहारिया जगदान जादोंमोन आरो बे जगदान जानाय बाथ्राखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे रेवरेवा नार्जिहारिया बे समाव रिजेक्ट माल, बिथाङा सासे रिजेक्ट माल आरो बिथाङा जेबो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रेवरेवा नार्जिहारिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन हाग्रामा महिलारिनि सेराव जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा, बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाना बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जानो मोना आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाना बिजेपियाव जगदान जानो मोना। अब्ला बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय रेवरेवा नार्जिहारिया माबोरैहाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाखो होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे बाथ्रायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे बे गोजाम बाथ्रा सिगांनि सानाव बेफोरबायदिमोन, नाथाय जों नुनो मोनदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्रायबो गोबां बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन फारसेजों बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्रायबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय, बे जगदान जानाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय सिगांनि सानाव बिथांमोननिया बिजेपिनिफ्राय इउपिपिएलआव थांनो मोनामोन आरो इउपिपिएलनिफ्राय बिजेपिआव फैनो हायामोन, नाथाय बे समाव बेफोरबायदि गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। दानिया फैदो बिथां हाग्रामा महिलारिया रेवरेवा नार्जिहारिनि सायाव आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। रेवरेवा नार्जारि এইটো ৰিজেক্ট মাল, रेवरेवा नार्जारि ৰিজেক্ট মাল, এইবিলাকৰ কথা এটা কথা বুজিছো এই হিমন্ত ইউপিপিএল আৰু বিজেপি এটা মানে তেওঁলোকৰ চুক্তি আছিলে যে ইউপিপিএলৰ মানুহ বিজেপি যাব নোৱাৰে, বিজেপিৰ মানুহ ইউপিপিএল যাব নোৱাৰে, তেওঁলোকৰ মুৰু সংগীত জেগা ঘটিল নেকি? এইটো এতিয়া নচলে, সেইটো আগৰ কথা। বহুত ইউপিপিএলৰ মানুহ বিজেপিত যোৱা আজিৰ দিনত মই দেখিবলৈ পাইছোঁ আৰু বিজেপিৰ কিছুমান কৰ্মীসকলেও আকৌ ইউপিপিএলত যোৱাটো মই দেখিবলৈ পাইছোঁ। যোৱাকালি ৰেवरेवार কথা নহয়, ইয়াৰ আগৰ পৰাই চলি আছে। मोनसे गोजोनथाव खौरां, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। नंगौ, दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं आरो बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननायाबो सोलिगासिनो दं आरो दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बिनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला आरो हस्टेलाव दोननानै फोरोंनो सानदोंब्ला थाबैनो मुं थिसननो हागोन आरो नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय नैबे 7002660387 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।